दा खन्थाइखौनो आवरिनो सानदों मिस्टार नारखोजाया। खिफिदै नलित बर' बिथांजों लिरजानाय दोंसे फेस्ला खन्थाइ। खिफिदै हे खिफिदै नोंहा एसेबां गोहो, जुथुमना थानाय मानसिखौबो होस्रांनो हागौ जेन' नों थरसे गोहो गोरा बमासो। हे खिफिदै नोंहा गाब गैया, नोंखौ नुनोबो मोना, नाथाय नोंहा गुन दं। नोंनि मोनामनाया एखनब्ला गेसाव, खैसां, खैसिबसिब, खैरोम दैरोम बायदि बायदि। हे खिफिदै नों बायदिसिना सोदोबजों ओंखारबोयो, एखनब्ला फें फ्रु फ्राद फ्राद ब्रुद, एखनबा बिस होननानै बारबादिबो गलाङो। हे खिफिदै नोंखौ मानसिफोरा गाज्रि मोनो, नाथाय नों गासै मानसिनियावनो आंगो बायदि हाबसोना थायो। नों बारनलांब्लासो सोलेरा आराम मोनो। गोजोन्थों।